हाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नायलांबाय थानो गोसोबा थुदो लोगोफोर जों दायो हाबा जानो थांगासिनो नै बियो आइ गावखौ खेबजानो बादोंमोन आरो बियो ना बेखौनो बुंगासिनो जा बार बारखादोंमोन लामायावहाय रायलायनायखौनो मोजाङै खोनालायनो नागिरासै आरोना लोगोफोर काजिगाव थांनाय लामा थांगासिनो दाबो जेबो जायाखै आरो मोनथ'वाखै बिबनां गावदां बियो आंनि लोगोफोर बिबाजै बिबनां एखेखा लोगोफोर आङो भिडिअखौहाय गोलाव लानाय जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला आं लाजियो मानसिफोर गोनाङाव खेबबाय थानो हाबा जानो फैनाया अबस्था गैला आरोना दायो जोङो फायखानबादा बेयो आं बामनाया आंनि फिसाजो लोगोफोर दायो मोनफैबाय जोङो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दायो जोङो मोनफैबाय हाबायाव दायो जों थांनो थाबायगासिनो आं जेबो बुंला लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादोल' जोङो दा गेटआव मोनफैबाय गेटजों जों हाबलांगासिनो दं आरोना लोगोफोर लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खेबला दायो मोनफैबाय हाबायाव हिन्जाव गोदान हौवा गोदाननो मानसिफ्रा गिफ्ट होगासिनो आरोना जोंबो होनो नागिरबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन